बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बायदिनो गसाइगाव बिएड फरायसालिमायावबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सानखौ मैया थांनाय 8 मे खालाराव फालिदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै फां 50 गय बिफां गायो आरो थांनाय 2020 मायथाइनि बिएड आरो डीएलएडनि बांसिन नम्बर मोननाय सानै फरायसानो साबसिन गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था होनाय जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रुपसि बिरखं गाथोनाव मैया थांनाय 8 मे खालार अदेबानि सनिबार खालि उरां जाहाजखौ बिरहोजेनबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हादर नाङैनो कर'ना भाइरासनि थासारिनि जाउनाव रुपसि बिरखं गाथोनखौ गाजा गोमजायै बेखेवनाय जायाखै। लोगोसे आसाम सोरखारनि सासेबो गोहोगोरा दैदेनगिरिफोराबो बाहागो लायाखै। नाथाय मख'जाथावदि थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार जालांनो हानाय इउजि ब्रह्म आरो जयन्त बसुमतारीजों लोगोसे बिटिसिनि एमएलए उकिल मोसाहारि आरो अरुप कुमार दे बिथांमोना गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय सा 24 दावबायारिफोरखौ रुपसि बिरखं गाथोनाव आर'नाइजों बरायो आरो रुपसि बिरखं गाथोननिफ्राय सोनाब बंग'नि कलकातासिम थांनाय गासै 3 उरां दावबायारि बिथांमोनखौबो बरायो। दैज्लां सफैनायनि सिगांनो बिखि दैमायाव गिख्रंथावै दैबाना खुरखानाय नुनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला खुरखानायनि जाउनाव दैमाया मिलन बाजार बरपेटा रड फोनांजाब लामानि खाथिसिम सफैदों। बेफोरबायदियै खुरखालांबाय थायोब्ला माखासे साननि गेजेरावनो बे लामाजों थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा होननानै ओनसोलनि रायजोफोरा फोरमायदों। बेनि थाखायनो सम थानायावनो गोनोखोआरि राहाजों बे खुरखानायखौ होबथानायनि राहा खालामनो थाखाय बिफाननि बिबानगिरिखौ खावलायो ओनसोलनि रायजोजों लोगोसे बिटिसिनि माइनरिटि फरायसा आफादा। धेमाजियाव थांनाय शुक्रबारखालि हराव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गावनि बिदा आरो बिबाजैयानो खास्रि बिस्रियै बुथारो 37 बोसोर बैसोनि सासे फंबायखौ। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बिदा बिबाजैया फंबायनि न'आव फैनानै गिबियावनो नखरनि हा-हुखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। उनाव बे बाथ्रा दान्थेलायनायानो बारा जानानै बिदा बिबाजैया ज' जानानै खास्रि बिस्रियै बुथारनानै गालाङो गावनि फंबायखौ। खौरां मोननाय बायदिब्ला सानैबो बुथारगिरिखौ पुलिसआ हमनानै धेमाजि पुलिसनि आवथायाव लाखिनाय जाबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। कामरुप जिल्लानि हालिकुसि गामिनि थागिबि मदन कुमारआ सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनालासे ओनसोलनि माखासे सुबुंफोरखौ लोगोआव लाफानानै 4 बिगासो हायाव सानफ्लावार बिबारनि आबाद खालामदों। मदन कुमारआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होनाय बायदिब्ला सरकारनि थिनानै होखानाय बेसेनाव फाननो मोनोब्ला सानफ्लावार आबादखौ फाननानै 1 लाखनि बांसिन रां मोननो हागोन। हादर नाङै कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया गिख्रंथावै गोसारगासिनो दङ। बेफोरबायदि जाथायनि थासारियावबो कर'नानि थाखाय दासिम गोहोम गोनां फाहामथाय मोननो हायाखै। कर'ना भाइरासखौ होबथानो हानायनि भेक्सिनानो मोनसेल' फाहामथाय राहा। बेनि थाखायनो भेक्सिन होनाय हाबाखौ गोख्रोङै खालामना होनाय जादों। बिनि गेजेरावबो कभिड-19 भेक्सिनखौ लानानै नंखाय रेजिस्ट्रेसन खालामनायनि फोसावथाय फैदों होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बेनिफ्राय सांग्रां जानो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय।